दिनै आं दंफैयो नै सालाकाटि नारांगुरि हाजोआव। बेयाव बैसागनि 1 थारिखआव हाजो गाखोनाय फोरबो फालिनाय जायो। नुहुरनायाव बेयावनो गाखोनाय जायो। नै ओरैजाय मेलाबो जागासिनो दङ। बेनो जाहैबाय नारजां बोराइ आरो नारजां बुरि मन्दिर। नै बिथिंजाय हाजो गाखोनो थाङो। फुजा होखांनानै मानसिफ्रा हाजो गाखोनो थांगासिनो दङ। दासो फैहांगासिनो दं मानसिफ्रानो। दा 12ता 1तासोनिफ्रायसो बिहिर जागोन। नैबाव नै हाजोनिफ्राय गबोनाय दैखौ बथलाव सोनानै लागासिनो दङ। बे दैखौ लोङोब्ला सानाय सुनाय खारोनो मानसिफोरना फोथायनाय दङ। बेनिफ्राय गाखोजेनबाय नै दासो फैहांगासिनो दं गाखोनो। आं दिनै गाखोनो हानाय नंला। मैया बावखुंग्रि गाखोनानै आथिं साजोबनानै दङ। नै मालाय हाजो गाखोनो थाब थाब लिंबावबाय गथ'आ। दासो फैहांगासिनो नै मानसिफ्रा।